खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फावखुंगुरनिफ्राय राजखान्थिगिरि जानायनि लामायाव दङ मुंदांखा फावखुंगुर कमल हासान बिथाङा थांनाय मंगलबार सानाव तामिलनाडुनि डिएम बिथाङा बे बाथ्राखौ फोसावना होदोंदि फैगौ दानाव जानो गोनां रायजो सभानि बिसायख'थियाव बिजाथि महरै गेलेगोन मुंदांखा फावखुंगुर कमल हासान बिथाङा। आसाम सोरखारा मोनसे गेदेर बाथ्रा फोसावदों इन्दिरा गान्धीनि मुङाव थानाय स्टेडियामखौ सोलायनानै गुबुन मुं दोननायनि थांखि लादों। सुरुसुजाय स्टेडियामनि मुंखौ गोदानै सोलायनानै अर्जुन बरुवा मुङै दोननो थिरांथा लाबाय होनना फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों। उत्तर प्रदेशनि आग्रायाव सासे दुथां सुबुंनि मुगैथाव आखुआ सोराङाव फैदों। पबित्र उर्फ पम्मी मुंनि सासे सुबुङा 5 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला 5 बोसोरनि गथ'खौ पबित्र पम्मी मुंनि सासे दुथां सुबुङा मन्दिराव थगायना लांना जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। उन्दै गथ'नि हज्रि खावनायाव गथ'नि बिबैया खोनायो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथां सुबुङा बिबैखौ नारख्लायना खारनो नाजादोंमोन, नाथाय ओनसोलनि सुबुंफोरनि हेफाजाबाव दुथां सुबुंखौ हमनो हायो आरो जायगायावनो बुनानै साजा होयो आरो पुलिस बिफाननो गथायो। मख'नो गोनांदि बार'र मन्दिरनि सीसीटीवी केमेरायाव जाथाया सेबखांजादों। भारत हादोरनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा थांनाय 27 मेयाव आसामनि रेबकान्त महन्त बिथांनो पद्मश्री बान्थाखौ गथायबाय। भारत हादोरनि राजथावनि दिल्लीयाव बर'नि माहारियारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैनाय गेदेमा महरगिरिफोरखौ बरायनो आरो मान बावनो साखाफारा जादों। बिटिआर खुंथाया 1955 इं मायथाइनिफ्राय 1986 इं मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीयाव बर'नि माहारियारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैनाय गेदेमा महरगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावगोन। फैगौ 30 मे खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दुलाराय बर' हारिमु आफादा आरो बर' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव बिटिआर खुंथायनि मददजों सा 165 गेदेमा महरगिरिफोरनो मान बावनो साखाफारा जादों। भारत पाकिस्तान दावहायारि थासारिनि गेजेराव भारतआव फिन मक ड्रिल खालामनो थियारि जादों। भारत हादोरनि मोनब्रै रायजोआव फिन मक ड्रिल खालामगोन। दिनै पाकिस्तान सिमायाव थानाय भारतनि मोनब्रै रायजोआव बानजायगोन मक ड्रिलखौ। बे मोनब्रै रायजोआनो जादों गुजरात, राजस्थान, पान्जाब आरो जम्मु काश्मीर। 26थि एशियान एथलेटिक्स चेम्पियनशिपआव गुलबीर सिंहआ सनानि मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोन्दों। खोला करियानि गुमियाव खुंफुंनाय 26थि एशियान एथलेटिक्स चेम्पियनशिपआव हौवाफोरनि 10,000 मिटार खारनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों गुलबीर सिंहआ। मख'नो गोनांदि गुलबीर सिंहआनो 2025 मायथाइयाव हादोर गेजेरारि इन्टारनेशनेल थाखोनो गेलेमु बादायलायनायाव भारतनि गिबि सनानि मेडेल देरहानो हानाय भारतारि गेलेगिरि। थांनाय माखासे सान सिगां समाजारि बिजोङाव गोसारनाय पाकिस्तान थांनायखौ राजि जाबाय। गौरब गगैआ 2013 मायथाइयाव पाकिस्तानाव थांदोंमोन। गौरब गगैआ गौरबनि बिसिया 2011 मायथाइयाव पाकिस्तानाव दङमोन आरो 2015 मायथाइसिम पाकिस्ताननि मोनसे NGOआव साख्रि मावदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दि भटार्सनि मुङाव माइन'रिटि सुबुंफोरखौ नासयनाय एबा खस्थ' होनायनि हेंथायै चिरां जिल्ला बारथुलआव थानाय RMCनि मावख'आव ABMSU आरो RMCनि जथायै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव 1 कौटि रांनि बाजेटजों XBLT भवन गायसननो थाखाय थांनाय मैया अन्थाइ खाम्फा गायसनदों CM प्रमद बर' बिथाङा। XBLT वेलफेयार एस'सिएशननि खावलायनाय बायदि 1 कौटि रांनि बाजेटजों XBLT भवन काम गेस्ट हाउस टाइपनि गंसे भवनखौ XBLT वेलफेयार एस'सिएशननि मासिगिरि थामहिनबा बारग' EM मन' कुमार ब्रह्म बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि EM
सायखं बसुमतारी MLA लरेन्स इस्लारि एक्स BLT नि माखासे सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव थांनाय मैया अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आ गोदान APB राजखान्थि हान्जा दानायाव आंहा गोजोननाय गैया होनना फोरमायथिदों रायदाव ब्रह्म बिथाङा क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि बारग' आफादगिरि रायदाव ब्रह्म बिरोंगौसाजों लोगोसे आनन्द बि आनन्द ब्रह्म आरो भास्कर ब्रह्मआ BTR नि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द्र चन्द्र बसुमतारिनि नुजाथिनायाव एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशनाव हाबबाय। गंसे एयारटेल टावारखौ लालि दैमानि सानफा एफा गोबां हाब्रां गिसि खुरखानायनि जाउनाव कम्पानिया बुखुनानै लांफिनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। धेमाजि जिल्ला जनाय रामधान्दिखारि गामि पन्चायतनि बदलापुर बर' गामिनि सुरना बसुमतारिनि नखराव गायसननाय गंसे एयारटेल टावारखौ लालि दैमानि सानफा एफा गोबां हाब्रां गिसि खुरखानायनि जाउनाव 5,000निबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय एयारटेलसिम मबाइल सालायग्रा सुबुंफोरनि थाखाय टावारखौ बुखुनानै लांफिनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। BKWAC नि सेथि पेजनि गामि फोसावनायखौ लानानै थांनाय मैया UBPOआ आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनुज पेगु बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे खौरां मेल खुंदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।